खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बिआर चेनेलनिफ्राय आं दिनै फंनैसो एनडिबिनि आखल आखु जायफ्रा एनडिबिआव थाङैनि सिगां गामि ओनसोलाव बा गामिनि रायजो जानाय समाव माबाफोर गोरोन्थि मावदोंमोनब्ला बेफोरनि सायाव दिनैसिम सोरबाफोर दुखु मोननायफोर दंमोन नामा बेफोरनि आं गुवार एनडिबिनि आखल आखुनि ट्रेनिं लानो थाङोबा मा जायो आं बेखौ ससे बुंनानै आं बिदिनो ससे आङो अराय सम ट्रेनिं जोबजासिम ट्रेनिं फार्स्टनिफ्राय फार्स्ट ट्रेनिं लानो थाङोबा मा इन्टारभिउ जायो आरो मा एनडिबिनि लिडारफ्रा गोदान जोनोम होयो बेनि आं फंनैसो बुंलांनो सानदों। दा आङो बयनिसिमबो फोरमायो जेब्ला गामियाव थानानै गामियाव सोरबाफोर बायदिया बा सोरबा सासे सानैया माखासे गामिनि रायजो राजानिफ्राय माखासे दाय मावनानै आरो सोरबा बिमा बिफाजों नांलायनानै सोरबाया माखासे सोलोंथाइनि रिजाल्ट गाज्रिनि थाखाय दिनै माखासे सोरबा सिखावबो थांनो हागौ मोजां मानसिबो थांनो हागौ आरो थांदोंबो। दा आं बेखौनो थोंजोङै बुङो जेब्ला एनडिबिआव ट्रेनिं लानो थाङो अब्ला बिनि फुल एड्रेसखौ लानानै एनडिबिआव माखासे मुं थिसनो गावनि उपाधिया दैमारिबा दि जागोन बसुमतारिबा बि जागोन बर'बा बि जागोन नामा आसल नामा मा बे फार्स्टनि आखरखौ लानानै नामखौ लानो हायो। गामिनि नामखौ लिडारफोरनि रेजिस्टारि खाथायावल' थायो गामिनि फुल एड्रेसा नाथाय जाय ट्रेनिं लाग्रा जाय आफादनि सोद्रोमाफ्रा आफादनि गोदान जोनोमाव गोदान मुं लाहैनाय बेखौ होनना बुङो। बे समाव एनडिबिनि लिडारफ्रा बुजायो आरो गुलि अरनानै समाय लाहोयो। गामियाव सिखाव दाखायत गामियाव माखासे मावथावै खामानिफोरखौ मावनानै थांदोंब्लाबो गाज्रि मानसिबाबो एनडिबिआव जयेन जायोबा गोदान जोनोम लाफिननो गोनां जायो गुलि हमनानै। बेखौनो एनडिबिनि लिडारफ्रा बर' रायजो राजानाव खावलायो सोरबाफोर गामियाव थानानै सोरबा मोसौ खावनानै बुजादोंबो जानो हानाय सोरबाया बायदिना बुस्थु फिसा खावनानै बुजानानै थांदोंबो जानो हानाय नाथाय एनडिबिआव बे आखलखौ सिखाव सोरबा बुलायनानै आं आफादाव हाबनानै आं उमुखाखौ आं गावथारफैगोन उमुखाखौ ओरै खालायफैगोन बे आफादाव मालाबाबो सलिया। आफादनि नेम निथिया जाहैबाय जेब्ला ट्रेनिं लानो थांनायाव ट्रेनिंनि सोलोंथाइ होनायाव गुलि अरहोनानै एनडिबिनि लिडारफ्रा खनले समायखिरा लाहोयो। बे गुलिजोंनो आं गोरोन्थि मावोब्ला बे गुलिजोंनो आंखौ गाव बे गुलिखौनो अरनानै समाय लानो गोनां जायो। बे समाव जायफोर गामियाव थानानै गेना गोरोन्थि मावफ्लांदोंब्ला एनडिबिआव गासिबखौबो बावफिननो गोनां जायो आरो गासिबखौबो एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा बा एनडिबिनि नेम निथियाव फिनै गोदानै जोनोम लाफिननो गोनां जायो। गावनि गामियाव थानानै जा बोलो दं जा सोलो दं जा गियान दं नाथाय एनडिबिनि गियान आखुसो सोलोंथाइ लानो गोनां जायो। आरो ट्रेनिंआव माबायदि खस्थ' मोनो आरो ट्रेनिंआ माब्रै सलियो माब्रै ओंखाम मोनजायो आरो ट्रेनिं लायोबा मा जायो माने आं दिनैनिफ्राय फार्स्ट स्टार्ट बे स्टार्टआव आङो बेखौनो आं खावलायो सोरबाफोर गामि ओनसोलनि रायजोफ्रा बै समाव गामियाव दाय मावनानै थांदोंमोन गामिनि मानसिखौ ओरैबायदि बुंदोंमोन एनडिबिआव हाबबाय जोंखौ माबा मोनसे खालायफिनगोन नामा
आरो बै समनि गामियाव एनडिबिआव जयेन जायैनि सिगां माखासे गोरोन्थि मावनायफोरखौ एनडिबिआव गोसो गोरबोआवनो बेहा गामिनि आखल आखु बेहा एनडिबिआव हाबोबा एनडिबिनि आखल आखु गोदान जोनोमसो बेयो सोलोंथाइ आरो गोदान माथोसो लानो गोनां जायो। बिनि थाखायनो आं खावलायो जायफ्रा सोरबाफोर गामियाव थानाय समाव गोरोन्थि मावदोंमोनब्ला माबाफोर भुल मावदोंमोनब्ला बेखौ जायफोर दिनै एनडिबिनि जांख्रिथाय समाव बा जांख्रिबाय थानाय समाव आरो एनडिबिनि बर' हारिनि थाखाय सोमावसारनायाव जेरैबायदि समनि गिलु बालु सुथुरफ्रा साग्लोबनायाव जेल जानो गोनां जादों बे बिथांमोनखौ बै गामियाव थानायनि आखल आखुखौनो दं होननानै सानना लानाङा। बिसोरो एनडिबिनि आखल आखु लानानैसो एनडिबिनि ट्रेनिंखौ लानानैसो बिसोरो दिनै जेलाव भुगिनो गोनां जादों आरो अराय सम एनडिबिनि गियान आखुखौ लानानै गामिनि रायजो राजाखौ गावनि बयखौबो बिमा बिफा बायदि गावनि बिदा फंबाय बायदि बयखौबो अनसायगोन अनगोन मिलायनानै थागोन होननानै गामिनि आखल आखुखौ आं दिनैनिफ्राय बावसिगोन होननानै ट्रेनिं लानो गोनां जायो। आरो ट्रेनिं लायोबा मा जायो मा सोलोंथाइ लानो गोनां जायो माबोरै खस्थ' जायो माबायदि ट्रेनिं होयो बेखौ आङो दिनैनिफ्राय जागायनानै एनडिबिनि जोबजासिम ट्रेनिंसिम आङो बिदिनो सम सम भिडिअखौ लाबोबाय थागोन। बिनि थाखाय आङो जायफोर दिनै जेलाव केसनि सरकारनि नारसिननायाव बर' हारिनि हारिखौ जेरैबायदि बर' सेंग्राफोरखौ इनाय खाख्रब खुख्रब अमाफोरबायदि फानजारि सिङाव गारसोनानै जानाय लोंनाय सुख गैया दिनै बेफोरनि थाखाय बयबो हेफाजाब होलायगोन होननानै आङो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायो। आरो एनडिबिनि ट्रेनिं लाखाङोब्ला मानसिया माबादि जायो सोरखौबा गावनो सोरखौबा बुथारनो बै समाव गामिनि माखासे गावजों गाव सोरबा बायदिया एना एनि थानो गोनां जानांगौ नाथाय एनडिबिआव बेफोरखौ मालाबाबो मावफिननो मोननाय मालाबाबो सोलोंथाइ होआ आरो एनडिबिआव जाय सोलोंथाइ लादों बे मानसिया मालाबाबो गावनि गामियाव थानाय एगेन्स्टफोरनि बदला खामानि मावनो हानाय गोहोबो बेहा गोसोआव लानो साननाय हनाय बेहा गोसोआव सोनोनो बेहा जायगा गैया। जास्ट हारिनि थाखाय बेहा साननाय जाथिनि साननाय एनडिबिनि गियान आखुखौसो बियो अराय सम साननानै एनडिबिआव ट्रेनिं लायो। फार्स्टआव मोनगोन बेसिक ट्रेनिं बे बेसिक ट्रेनिंआव आर्मि डिसिप्लिन पलिटिकेल क्लास मोनगोन आरो बेसिकआव अल जेनेरेल ट्रेनिंखौ लानो गोनां जायो। बिनि उनाव जायफोर मेलेम गोनां जायफोर क्वालिफाइड गोनां जायफोर खामानिफोरखौ लिडारफोरनि खामानिखौ मावनो हागोन बायदि जायफ्रा गोसोआव लानो हागोन बायदि बेफोरखौ आरो एडभान्स ट्रेनिं होनो गोनां जायो। आरो जायफ्रा एडभान्स ट्रेनिं लायो बेफोरो दिनै आंनि बे ससियेल मिडियायाव आं दिनै बुंनो मोनांगोन नाथाय जोंनि एनडिबिआनो दिनै गैला आरो माबायदि जाबोदों बेखौसो आङो फोरमायलांनो सानदों। बर' हारिनि गेजेराव गामिनिफ्राय थांनानै एनडिबिआव बे गामिनि आखुखौनो एनडिबिआवबो थाबाय थायो साननानै दिनै गोसोआव सोरबा बायदिया दिनै सोरबा एनडिबिनि जायफोर दुखु दाहा खस्थ' लानो गोनांनि न'खर बा जेलाव थानो गोनांनि न'खरखौ सोरबाफोर बायदिया बै समनि गामियाव एना एनिखौनो दिनैसिम बावाखै जानो हागौ। माने बर' रायजो राजानाव आं रिकुवेस्ट खालायो जाय एनडिबिनि सोद्रोमा मालाबाबो गामियाव आखल आखु बा गामियाव माखासे गोरोन्थि मावनायखौ गासैखौबो एनडिबिआव जयेन जानाय लोगो लोगो बावनो गोनां जायो आरो सिखाव दाखायतखौ बियो गारनो गोनां जायो। आरो एनडिबिनि लिडारफ्रा गियाना
सिखाव दाखायत मावनानै थांदोंबाबो बे गोदान जोनोम जानानै सिखाव दाखायत आखु लायोबा बे एनडिबिजोंनो गोख्रों साजा लानो गोनां जायो। आरो सोरबाफोर सिखाव जानानै जुदि एनडिबियाव सोरबाफोर गामिनि आखु देखायोबा बे एनडिबियाव मालाबाबो थावरिनो हाया। आरो बिनि थाखायनो एनडिबिनि दैदेनगिरिफोरनि सोलोंथाइखौ बा एनडिबिनि नेम निथिखौ आर्मि डिसिप्लिनखौ बयबो बजबनानै दिनै गावनि आखुखौ सोलायनो गोनां जायो। बिनि थाखायनो आङो दिनैनिफ्राय जागायनानै एनडिबिनि फार्स्ट ट्रेनिंनिफ्राय जोबजासिम ट्रेनिंसिम आङो मा ट्रेनिं मोनो, माब्रै खस्थ' खालामनो गोनां जायो, माबायदि थानो गोनां जायो, माबायदि हाग्रा ट्रेनिं माने जंगल ट्रेनिं, माब्रै माने क्रलिं, माब्रै माने एम्बु बारनाय, माब्रै माने दुरुं माननाय, बेफोरनि सोलोंथाइखौ माब्रै खैथायाव सिखारनाङो एनडिबिया, माब्रै ओंखाम संजानो गोनां जायो, माब्रै ट्रेनिं लानो गोनां जायो, माबायदि दुखु दाहा खस्थ' लानो गोनां जायो, बेखौ आं गासैबो बर' रायजो राजानि सिगाङाव आङो फोरमायलांबाय थागोन। बेखौनो फैबाय थानाय समाव आं बिदिनो सानफ्रामबो हायाबाबो आङो मालाबा सानसे साननै, मालाबा सप्तासेयाव खेबसे खेबनै आं बिदिनो लांबाय थागोन। आरो एनडिबिनि ट्रेनिङा एनडिबिनि ट्रेनिं लानो थाङोबा गामिनि आखल आखुखौ सावनानै गारनो गोनां जायो। आखल आखुखौ गोदान जोनोम लाफिननो गोनां जायो। बेफोरनि आखुखौ आङो फोरमायलांजोबगोन रायजो राजानिसिम। जोंनि एनडिबिनि ट्रेनिङा सोरखौबा गावनो सोरखौबा गावथारनांगौ बिदि जोंनि ट्रेनिं नङा। हारिखौ जों माबोरै जौगाहोगोन, माबोरै जोंनि हारिखौ हर सान लामा सामा बुथारो बेफोरखौ माबोरै जों प्रटेक्ट खालायनांगौ, माबोरै जोङो गुबुन हारिखौ बर' हारिखौ गिख्रं होनांगौ, बिनि सोलोंथाइया एनडिबिनाव दंमोन। खिन्थु सोरखौबा बम होनानै बुथारनाय, सोरखौबा सिलाइ गावनानै बुथारनाय बे सोलोंथाइ नङा। समनि फाखनाव सोरबाफोर राव फान्दायनायावसो दिनै सोरबाफोर बायदिया दिनै जेल जानो गोनां जादों। बिनि थाखायनो आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो आङो दोनथ'बाय। आरो आङो एनडिबिनि हाग्रायाव ट्रेनिं माबायदि ट्रेनिं लायो, माबायदि दुखु दाहा लानानै ट्रेनिंखौ लाजोबनो गोनां जायो, माबायदि एनडिबिया गुबुन रायजोआव ट्रेनिंखौ होनो गोनां जादों, मानि थाखाय, बेखौ आं गुवारै फोरमायलांगोन।